guys, दिनैनि नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बरायनाय बावहरबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ जागोन मा होनो दतमानिफ्राय माने जोंनि गामिनिफ्राय आरो दतमानिफ्राय सेरफांगुरियाव थांगोन आब'मोनावहाय। ओमफ्राय बेवहाय जोङो माबा गेटआवबो हाबनो नागिरदों आरो रामपुर गेटआवबो एसे। ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो। आब'मोनावहाय नाथुर आरो माबा मा मोनबोयो लायनो नागिरदों आरो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय दिनै जोंनि लामायानो दाबो बाराखै, जोंनि गामिनि लामायानो। ओमफ्राय जों थांगासिनो। ओमफ्राय नै दतमा मोनबाय, दतमायाव जोङो थाव सोलांनानै लाग्रोसै। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला। ओमफ्राय आङो बुंबाय थाला, नायलांबाय थादो। फैफेराबा बोरै मिथिनो ना? रलेट फिला मोजांथार कालारा ना फुनना लानायसै ब्लु कालार। स्टिकार होनायानो बन्द' जादों दखाना। ओमफ्राय दस्रायाव थांबावदोंमोन आरो जानो जोङो। ओमफ्राय
बेवहायबो जायगायालाय मोजां आरो ओमफ्राय जा लेजि खामानिफोरखौ मावो आरो कास्टमारफोरा ओरैनो जिरायनानै दंजोबो नोगोर बुरजानो ओमफ्राय जोङो नेनो बानानै फैबाय आरो ओमफ्राय दा जोङो आब'मोनावसो थांग्रोनो नागिरबाय ओमफ्राय जोङो बाजारावबो एसे हाबलांनो नागिरदों नायलांबाय थादों नोंथांमोना सेरफांगुरि बाजारखौ आं बारा खिन्थिजोबाखै खेबजोबाखै आङो ओरै खावसेथिंजायल' जोङो ओरैनो बेरायलाहैदोंमोन आरो रेस्टुरेन्ट नागिरदोंमोन ओमफ्राय मोनाखैनो रेस्टुरेन्टआ बेयावल'खामोननो ओमफ्राय नैबावहाय बे बाजारथिंजाय गैयामोन आरो ओमफ्राय मोनसे मोननै बिदिनो साहा दखान माबा दखान दंमोन आरो ओमफ्राय बिदियावथ' जों जायाना जोङो माबा बिदिनो चिकेननि माबा माबिसो जानो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय दा गैया मोनासै ओमफ्राय सेरफांगुरि बाजाराव मा नायदों नायलांबाय थादो मा बाजार सेरफांगुरि बाजार मास बायनोसैथ' आंनावबो जि लस जाबाय मासआ बाबु मोननो मेथाइ लांनांसिगोन आं बिस्कुट लाखादों ओमफ्राय मा लाबावनो दे मा मोनो दे सोर आदि खानायानो जेथो जाजोब्बाय आंना गस्लाफ्रा मोजां मोजांबावसो नामा आनारस बायनो नामा नुलै बाला आनारस बायनो नामा होनदां हा माबे नैबेयावलाय बडे ललिपप मोननाय नङा बे बेल'खाना रेस्टुरेन्टआ गुमै होनहरदों ओमफ्राय दा हाबहैफिननांगौआसो ओमफ्राय एथ' मोजां मारै फरेस्ट सेरजों बोहैयो नामा बे माक्सा बिदिल'खाना माक्सा ल'खान बिजों बेलेग नङा नै हौवाफ्रा बेखौ कभारखौनो नै पाबजिनिखौलाय पाबजिबो गेलेया होद मोजाङानो गैया नैबेलाय माबायदि गुलासो नामा बिलाइ बख'नायलाय बोरो सिङावलाय नैलाय नै दानो हमखागोन आं हमनोबाथाय देलाय हमनायनायनि सुइट नंगौना नङा गोराबाथाय लाबाय आं माबायदि नुदों मोजां लासै आंनोबो मोनसे नांगौ बाजार सेरफांगुरि बाजार बावसो मोजां दं माथो नै आंहा नै इदिखौ लाबावबाय ओमफ्राय नै बिदाया माखौ लानो नागिरदों नोंखौ लानोसै नैबेबो जे मोजां नैबे गोजायाबो ओमफ्राय बेखौ बोखाबाय 20 थाखाल'खा जाम्बा बिसिना खमथारना मोननै लाखानो लानोबा लादो सोलाय हमनांगौ नैबेबो मोजां कालारा नैबे मास्क बायबाय जों दाना मास्कखौनो मोजां नुबाथाय बायनो लुबैजोबो ओमफ्राय आंनि बायदियाहाय 20 थाखाल' आरो बेयो मा होनो सेरफांगुरियावहाय ओमफ्राय क'क्राझारफोरावथ' दाम लाथारोना ओमफ्रायो बिदानि लानाया मोनसेयाव 45 आरो ओमफ्रायो 18नि लाबोबाय ओमफ्राय आंनिया मोनसेयाव 20खा आरो 20ल'खा ओमफ्रायो आङो मोननै लाबाय बिदायाबो मोननै लाबाय बे मा बेयो बे कभारसो बेखौ लाबाय बेखौ लाबाय ओमफ्राय गांसेया माबानि ब्लु कालारनिखौ लाबाय जि सान्दुंखा बाजारानो थांफिनसै जोङो ओमफ्राय दा आब'मोना थांसै मोजां मोनबाय जाग्रा दखान नागिरबाबो मोनासै जोङो सेरफांगुरियाव नुदोंमोन ओमफ्राय जा लेजि खामानि मावग्राफ्रानो दा थांफिनसै नोंबा आयौ दसे दोननानै गुदुं जालाबायबाय
मिथियो बबेजों लाखोबा आंखौ एबारा सिदा थ'दो थांगोरसै ना थांगोराबा माथो फैब अ जों थांसै दा थांसै जोङो नै दिनै स्कुटि सालायग्रा लाबोफानायखाय माबा ब्लगा आं लागासिनो होनदो मैयाहाय लानोनो मोनाखै क'क्राझाराव थांनायखौ मार्क्सआ मोजां ना कमेन्टआव खोन्थाहर मोजां ना गाज्रि ओमफ्राय बै मोनसेयाबो हमनानै खोन्थाहरना होदो मानोबा मोजांबाथाय कमेन्ट खालाम दे आंनि मार्क्सखौ आंथ' जा मोजां मोनदों ओइ बोरै आजायालाय माबाया नोंलाय खानाया आंजों आसु जानानै सोरबो नङा आं भिडिअसो खालामदों बहाथो थोनायालाय मा जिनिस होदों स्लाइस सयाबिन बेवहाय ना दङनो ना थाइलेण्ड ओंखारबोयो जिराय थां बोरै आजायालाय फैदो ओंखार हाजा गैया आं थाङा बा आजाखौ नायनो लाफिया डेड आजा नोंला माबायदि उन्दुनानै थादों सना ओइ जि उन्दुगासिनोसो ओइ बेथा दाबो थाबाया बे लं लाला जानानै थाबायनो गियो आजा दा सिखारबा नायदो फैसा जाबाय मोनबोजा सना नायलाय गावनिया हाथाया ए सना थाम्फै अरजोब्बाय ना खानायाव थाम्फै नायलाय बेङाखै ओइ आजा मा सों होनदो दे नोंनि फनाव फन हरदोंमोन आं माथो हमाखै आजा फुदुंगा नों लिपसिम फोनां बेना जुताबो गुफुर लंपेन्टबो गुफुर बेङाखैना आजाया बेङाखै आजाया बिस्कुट जानाया गोथाव लिपस्टिकआ माबा बिस्कुटा गोथाव नङा नङासो ना आं बिजोंनो दिनैसो लोगो मोनथारदों गोथाव नङा हा रायलायनोनो रोंजोबाखै बे दाबो थाबायबावाखैसो 1 year जाबाय होमबाबो थाबाया थिखोनोनो हाया मोदोमखौनो मोदा थाखौ माबायसो मेकआप होनदों मोन जाब थाबाय हा मादै मेकआप आसना नासबाय बाब्ला नांनांगौ खर'आ दासो खानाया रज'दोंमोन आगोलाव खानाया गैयामोन मोजांखौ दासो उन्दुनो सिखारदों ना बेङाखै नै गोलैगोन सेंग्रा गोरा देरनायानो आजा लिपि लिपिका आं बेनि नामा लिपि बे बिब'बोयो मा खालामगासिनो आङो हालौदो खुगाया गोलाव जालायबाय सुमता pop Lipi này xuống nào này camera này này máu này lại video không này máu này này à mà không biết nào để mình còn nào ê đi xem được bore belle Lipia bore belle Store ra dong ano buhay. Ay ang son na man ka pa. Listen to nas kana kapinga kay. Ang son na. No mala ko sisi hombai ne. Mala zu kan tuang na. ओमफ्राय नै जोङो ओंखाम जाखांनानै थांनो ओंखारबाय आरो नाथुरखौ बयामसो हरबाय ओमफ्राय दाउ मासे हरबावबाय आरो आब'आहाय जोङो एक्चुअलि जोङो
नाथुर गोरानसो लायनो थांदोंमोन आरो बिसोर लागोआव जा नाथुर साम' मोनो र' मालाबा थांनानै खननानै खिन्थागोन आरो बिसिनि दैखौहाय जा गोथाव आरो बिसिनिया सेरफांगुरि आथियाबारि थिनालिया जायगाया ओमफ्राय गोथावथार नालाय ओमफ्राय जोङो दा थांनो नागिरबाय नै ओंखारबाय ओमफ्राय दा रामफल गेटआव हाबैसै नायलांबाय थादो दाहाय खोन्थासै जों रामफल गेटखौ लामाखौ खोन्थाबाय थाला ओमफ्राय जोङो नै रामफल गेट मोनफैबाय ओमफ्राय जा मोजां आरोखि ना मा होनोमोनलाय दैयाबो ओमफ्राय जा गुसु थान्दा ओमफ्राय हौवाफ्राथ' दुगैयो ओमफ्राय हिन्जावफ्राथ' दुगैया आरो ओमफ्राय जि मोजां दुगैनो मोजां जाथारगोन आरो खाथिनि गथ'फ्राथ' दुगैबाय थायो खोमा ओमफ्रायो भिडिअखौ आं मैयानो बानायदोंमोन ओमफ्राय दिनैसो हगारनो मोनदों इडिट खालामनानै जा बेले बेजे माबा भिडिअ जाजोब्बायना ओमफ्राय दिनैसो बानायनानै हगारनो मैयानो थांदोंमोन आरो आब'मोनावहाय ओमफ्राय दा नायलांदों जि थान्दाखा दैया बे गनाया दुगैनो मोजांथार जि लाबोबा दुगैथारगोनलां हौवाफ्रा मालाय दुगैफैयो हिन्जावफ्रा एसे उसुबिदा ना दुगैजानो नङा अ माय गड एफा मोजां बिदि भिउ ओमफ्राय आं खाथिबाबो फैफेराना दिनैसो फार्स्ट टाइम एफा मोजां बल्डारसो ओरैजाहाय वाव जा मोजांखारै सोरबा फैनोबा फैनो हागोन अन्थाइ बल्डाराबो जा मोजां नै वाव बेफोर अन्थाइ बल्डारफ्रा सैसो बैलाय गाखोग्रा दंखायो गाखोग्रायाबो जा गोजौ ने आंना लोगोआ बेनो दिनैहाय भिडिअ लाग्रा मोनदों नै थाबायगासिनो आं जा गोजौहाय गियो आङो जानो अ माय गड बोरैबा नुथारो खर'सो गिदिंजोबखायो गाखोलांबाय सासे नायदो नायलाय खाथियाव नायबा बोरैबा खर' गिदिंजोबो नायलाय गेट बायदि फैयो जा गिजोबबाय आङो नायलाय बहाय दङ बिराद बरियाखा दैया Oh my god दैया नायलाय माबायदि बोयो टेनसना जाबोयो मासि मोजांलै नायलाय बेबायदि मेगनानो बोरैबा ओरैनो हरदो मिथिंगानि सासे बे मा होनोमोनलाय नै आं खोनायाव वाव जा मोजां ना बैयाव मा सोरबाफोर नायनानै थानो हाया बिबार बारनायखौ खालाबायग्रा शुरू हुआ है नालंदा बहुत दूर है रे बहुत लंबा नहीं है जा गोलाव दाना ओभार ब्रिज रामफल ओभार ब्रिज ना ओइ माबासिम गारि थांनायसिम ओरैजाय सलो इधर से ओइसिम खोन्थाखोमाला जोंना लामाया नोरैसो नालाय नायलांबाय थादों नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय बावबाय मा फिथाइ थायदोंना बेयाव हेप्स गासैबो पार्कआ गासैबो बन्द जाजोब्बाय नै गासैबो लकडाउन नालाय ओरैनोथ' सेरफांगुरियाव फैबाय थायो होमबाबो माबायाव बेरायनाय जाया रामफल गेटआव खनसे बेरायफैखांबाय ओमफ्राय बिदि दैयाव हाबाखै जोङो गाइखेर आं ओमफ्राय बिदिनो जेवारि बेरायफैखांबाय जोङो थांगासिनो नोंथांमोननो भिडिअखौ खालामनाय जासिगोन नोंथांमोना मोजां मोननो लाइक कमेन्ट बाय बाय शेयार टाटा खालामनाय जाबाय गुड बाय गया